क्या ऐसी बात है? हाँ लाली। हाय, अब तुम क्या करोगी? पता नहीं लाली, मुझे कुछ समझ में नहीं आ रहा है। मतलब तुम पहली बीवी और वो दूसरी बीवी है? हाँ। वो कैसी है? बहुत बुरी है क्या? तुम्हें लाइक नहीं करती? नहीं लाली, वो मुझे थोड़ी सी भी लाइक नहीं करती, मेरे साथ अच्छे से बातें नहीं करती। अरे सोटन लोग ऐसी ही होती है, तुम ना टेंशन मत लो ज्यादा, सब कुछ ठीक हो जाएगा। पता नहीं लाली कैसे ठीक होगा सब कुछ, इतना काम धंधा, काम भी नहीं मिला, पैसा भी नहीं है, पता नहीं क्या करूँ, कैसे घर चलाऊंगी मैं। मेरा बेटा भी स्कूल नहीं जा रहा है इन दिनों, पैसा ही नहीं है घर में, क्या करूँ। टेंशन मत लो दोस्त, बुरे दिन सबके आते हैं, अच्छे दिन भी आएंगे। पैसा नहीं है? कितने पैसे चाहिए? मैं दे देती हूँ। अरे नहीं लाली, नहीं चाहिए। अरे दोस्त भी बोलती हो, मदद भी करने नहीं देते। अरे थोड़े से ही पैसे तो हैं, ले लो, कोई बात नहीं। ले लो ठीक है, रुको मैं लेके आती हूँ, तुम अभी थोड़ी देर बैठो तो। अरे लाली नहीं, अभी मैं लूंगी तो पता नहीं मैं कब चुका पाऊंगी। नहीं चाहिए लाली, रहने दो। अरे पगली, क्या बात कर रही हो तुम? नहीं चाहिए, कोई बात नहीं, अभी मैं ले लूंगी तो, लेकिन बाद में मैं कैसे चुकाऊंगी? अरे बात का बाद में देखा जाएगा, अभी बस ले लो तुम। हाँ ठीक है, रुको। बिहामजोआ बे लोगोनाव थांगोन होननानै ओंखारलांनाया गोबाव जाबाय माथो, दासिम सफैनांगौमोन, मोनाबायानो। मैं आरो सगावसो थांबावगौबा मायबा लायनो होननानै दहायनो ओंखारलांदोंमोन माथो, फैनांगौमोन दासिम, गोबावथार जाबाय। लाली ठीक है, फिर मैं चलती हूँ। हाँ ठीक है, और आना कभी, ठीक है? तुम भी चल सकते थे आज मेरे साथ, मेरे हस्बैंड को देखने के लिए। हाँ सुधे, मैं ज़रूर जाऊंगी, लेकिन आज नहीं, कल जाऊंगी मैं, ठीक है? आज मुझे बेटे के वहाँ जाना है हॉस्टल में, तो मैं कल जाऊंगी तुम्हारे घर, ठीक है? हाँ लाली फिर ठीक है, थैंक यू मेरी मदद करने के लिए। अरे लाली तुम कल ही जाना, ठीक है? पता नहीं उसके बाद हम रहे ना रहे यहाँ पे हम, मतलब मुझे यहाँ कोई जॉब भी नहीं मिल रहा है, मतलब और चलने में भी, घर चलाने में भी प्रॉब्लम हो रहा है ना, तो शायद हम गांव चले जाएंगे। ओह गांव चले जाओगे? हाँ शायद, यहाँ पे जॉब मिलना बहुत मुश्किल है। ठीक है, गांव पे जाओ, अच्छे से रहो। हाँ ठीक है फिर लाली, मैं चलती हूँ, कल जाना, ठीक है? हाँ मैं ज़रूर जाऊँगी कल, ठीक है? बाय। ओके बाय। लालिया होनाय फैसाजों मोनसे खामानिखौनो मावनोसै बायदि मोनबाय आङो। हुइलचेयारखौनो बायनोसै नामा रादायनो? एसे आथिंफोरा जनो हानाय जादों, दा हुइलचेयार मोननायब्ला मोजां जागौमोन, बायनानै थांसै खोमा दे आं। आरो जेनेबा थांफ्लाङो, गामियाव थांनोबा ट्रेनाव थिखांनाय मानाय बेफोराव उन्दुनानै खस्थ' जागोन ना, हुइलचेयार नांखागोन, बेखौनो लायनो थांसै र' आं। रहायखौ फन खालायनि होमबा। आबौ नोङो न'आवनो थादे, न' सिङावनो था, आं दुगैनानै फैनि, एसे इसोरनो आलारि बाथि सावनो दुगैखाना लानोसै आङो, दा आरो खोमसि जाबा गोजांसिगोनसो। मा जाखोथाय, नोंमायाबो दाबो सफैयासै माथो लालिनियाव थांनाया? थां, बाबानि खाथियाव थांनाया, दसे बाबाखौ नायना फैथां, थां, बाबानि न'आवनो थादे, लामायाव ओंखारलांनाङा दे। औ ओंखारा आबै। ओंखारा नङा, नोङो ओंखारा होननानै थाबनो ओंखारना खारथिंलाबायो लामा गाज्रिखै थांनानै। ओंखारना दे, आं बुंखाबाय। ओंखारायै, आं बाबानि न'आवसो थांखानोसै। औ आइ फैगौ मानि बाबानि न'आव थां, बेनिफ्राय एसे फरायथां, बिजाबखौ लानानै थांखा, बाबानि बिसिनायाव थांना फराय दे। औ जागोन। आइया मानो हमाखैथाय फनखौ दाबो? न'बावबो ओंखारलांबाय सानैबो, आइजों आबाजों। सोंहरनो नागिरदोंमोन आङो आइखौ, हुइलचेयारखौ लांनांगौना लांनाङा होननानै, आइया फनखौनो हमला माथो। आरो खेबसे खालायबावनि र'। आयै ओइ, मानो हमाखैमोन फनखौ? आं इसेबां फन खालायबाय दङ। नै दुगैहैदोंमोन आङो, एसे साथि खाला लागायनो होननानै दुगैखाबाय आङो, दाहाय गोजांगोन होननानै। नोंहालाय माथो दाबो सफैला, एसेबां गोबाव? आयै आं टाउनावसो फैबाय। टाउनाव थांबाय? सोरजों थांखो नोंलाय हारसिं? ना लालिजों थांबाय? हारसिं फैदों आङो। मानो थांखो टाउनावलाय? फैसाखौलाय अबाव मोनखो? फैसाया अबाव मोनदों माने, आयै लालिया फैसा हरदों आंनो एसे। ए फैसा हरलायदों बियो? औ आयै हरदों, अनसुलिथार मानसिया, रायज्लायनायावनो बुंफ्लांबाय फैसाबो गैया होननानै, बेखौनो फैसाखौ हरबाय लालिया आंनो।
दे इसोरा बेबायदिनो मदद खालायबाय थाथोंसै जोंफोरखौ मायबा नङा मायबा माबोरैबा नङा माबोरैबायबाबो आयै नै लालि हरनाय फैसाजों आं गंसे हुइल चेयार बायनो होननानै सानदों बायनांगौना बायनाङा आयै हुइल चेयार बे जनानै नारग्राया औ आयै बेखौथ' नांगौमोन र' ओमफ्राय फैसाखौलाय एसेबां अबाव मोनगोन ने फैसा बुरजा दं आखायाव दङ आयै आरो डक्टराबो बुंखादोंमोन ना एसे दा मोजां जाहांनायखाय मानसिखौ जहोनोबो नांगोन लासैनो गसंहोनोबो नांगोन बेबायदि बुंदोंमोन ना बे हुइल चेयारखौ बायाबा जानाय नङा आयै आरो गामियाव थांनोब्लाथ' ट्रेनाव लांबाबो बे हुइल चेयारखौ नांगोन ना नङाबा माबायदि लांनो बेखौ ए बाथ्राखौ सानफ्लाङाखैमोन ना आङो दे होमब्लालाय लाबोदो फैसाफोरा थोयोबालाय आरो बेखौलाय मोनगोन बेयाव औ आयै मोनगोन दे होमब्लालाय लाबोदो दे होमब्लालाय आं लानानै थांसै औ लाबो टाउनावनो मोननायबा हामगौमोन मोनगोन ना मोनाथाय बे रितुनि मेगननि भेजालाव खोनासंबाबाय आं माब्ला थैगोन बे मेगननि प्रब्लेमा नेबावनांगोन एसे फैसा नांगौबा धैर्य हमनांगोन मा धैर्य हमनांगोन बेलाय थांनानै फैनानै बेखौनो सोंबाय थायो हालासो आं बारा बिमा फिसा सानैखौबो बस्थायाव सोनानै अबावबा गारना फैनोसै थै मेलेम गैयै बेबायदि जायो नामा सोरबा माथो होनब्लालाय सानफ्रोमबो गाबख्रावबाय थायो बेखौनो जि जाया बिसोरखौनो गारनानै फैखानोसै मा थाखाय सोर मोनथिनखाय रावबो गैखाया बिसोरा मोनथिनो थाखाय सानैखौबो गोमादो होननानै बुंसिगोन बेनिफ्राय सम्पथिया जोंनि जाखाबाय गारनानै फैसैथ' बस्थाफोराव सोनानै दा हरावनो थांसै ओइ मोसौ जानला मोनला बखिबाय थानाङा साला मानिबा बेफोरखौनो टेनसन लाबाय थागोन खर'फोरासो गाज्रि जाबाय आंना थाइसेबो फैसा हले दांनो मोना मोनसिगोन मैया लान्थाखौ लोगो मोनदोंमोन बे बादहो नोंनि लान्था खामानियाव गैया बियो खुगाल' नङा लान्थाया बुंदों किडनेप खालायनोसै होननानै मा किडनेप सोरखौ किडनेप खालायगोन सोरखौ बेयो लान्थानिसो खामानि सोरखौ खालायो माखौ खालायो जोंहालाय बेफोरजों मा जोंनो मेगनसो नांगौ आफा नों बेफोर जेथोनि खामानिखौ मानो मावनो नागिरदों मा किडनेप खालायनाय बेलाय बेफोरखौ खालायबा उनाव पुलिसा मोनथिबालाय जि जाया रितुखौनो अबेयावबा सागोर बैयाव बिथिंबा गोजानाव थांनानै बिसोरखौ बस्थायाव सोना गारना फैनोसैथ' ओइ सैमा आं हले बेफोरबायदि पुलिसनि भेजालफोराव गोग्लैनो गोसो गैया दे खिन्थु मानो गोग्लैनांगौ बेफोरखौनो मावबोगासिनो सिखाव दाखेट माबा माबि बेफोरखौ मावबोगासिनो लान्थाया बेफोराव हमजायो नामा बोसोर मावबोखाबाय मोनथिखागौना बिसोरो एक्सपिरियेन्स दङ हमजाबालाय आफा नोंनि किडनेप खालायनायनि प्लेनिंखौ गारदो बेफोरजों जाला माबाखौनो खालायनोसै लांमारनोसै बिसोरखौ फाग्ला जामारबाय नामालै मानसियालाय दाखालि बावैसो सिसि केमेरा माखासे लागायना गालांदों न' सिङाव नों नुवाखै नामा रितुआ जि लागायजोबदों सिसि केमेरा माखासेखौ नुवाखै नोङो सैमा दंब्ला डाइरेक्ट अफिसाव कानेक्ट जायो बियो अफिसनि मानसिफोरा नुगासिनो मोनथिजोबगौ मोनथिबाय सैमा दंब्लाफोरबायदिनो मोनथिया मुवा जेबो बखिबायला थागोन बेयाव सैमा साला सिसि केमेरायालाय मासि खालायनो गोनांबा बेफोर जेबो खामानियाव फैया खालायनोबो हायो थां सिदा जेलाव मोनहैखागोन सेन्ट्रेल जेलाव ओ बन गई ठीक है यहाँ पे ले आओ और रोनी बाबा को भी लेके आओ वो घर में है ठीक है घर के अंदर है मेम साहब एक बात पूछो मेम साहब क्या साहेब और नहीं आएगा यहाँ पे क्यों नहीं आएगा हम नेक्स्ट रविवार को साहब को लेने के लिए जाएंगे ठीक है तुम भी आना साथ में और तुम उस दिन घर वर जाने का कोई मतलब ज़रूरी नहीं है ठीक है उस दिन कोई भी हो कुछ भी हो कैंसिल कर दो हाँ घर नहीं जाना उस दिन ओ साहब को रविवार को लेने जाएंगे हाँ और तुमने सुना ना मैंने क्या कहा रविवार को कहीं नहीं जाना है हम लोग के साथ जाना है ठीक है हाँ मैम साहब मैं जाएगी ठीक है जाओ अभी रोनी को लेके आओ मैम साहब बे फैगौ रबिबारनिफ्राय रादाया आंनि न'आव थाफैसिगोन आंनि न'आव सुदेमा साननानै दं बियो आं आंनि हौवाखौ बावगारबाय होननानै हौवाया जानो सोरबा बावगारनायनि बुस्थु जायो हौवाया माबा जिनिस नामा बावगारनायनि आंनि फिसानि बिफा बियो आंनि हौवा बिखौ आं बावगारगोन नामा था नोङो बे साननैखौ मिनि था रबिबाराव आं लायनो थांसिगौ आरो बे बाराव इसोराबो लाखिनो हाया आंखौ रादायखौ लाबोनायनिफ्राय लाबोबाय औ आयै लाबोबाय ए मोजाङानो दे
मायावथो लाबोखो पम पम गारियाव लाबोदों आयै माया मा गारि बे मा जिनिस बेयो आयै बाबानि आबौ बाबानि आंनोबो नांगौ थै हामा जानला मोनला बुंलाबायो आं सालायगोन बिखौ बाबानिसोलै आबा बियो नोंसोर बाबाया थाबायनो हायाना सिखारनो हाया बेयाव जिरायनानै जोंफोरजों थाबायनो थांनो हागोन बेरायनो थांनो हागोन दे बेनिखायसो लाबोदों आं दे नों गाखोनाङा दे बेयाव दे हामा गाखोनो बाबानिसोना बाबाया बेमार जानानै दंना बायबाथाय अबाव फैसा मोननो फैसा गैयाना जोंहा दे गाखोनाङा दे बेयाव दे सालायनाङा आं गाखोनो लुबैदोंमोन दे एसेबां गाखोनो लुबैदोंब्लालाय खेबसे थिखांगोन दे बिनि उनाव खिन्थु आबौ जानला मोनला खालायनाङा दे गारिखौ दे बाबानिसो औ खालाया खेबसेल' गाखोगोन दे जागोन दे थौ बाबानि न'आव थौग्रोनाय बाबाखौ थिखांग्रोनि बिनि उनाव गाखोनो हागोन दे बाबाखौ नायनो गाखो होनानै आं बाबानो खिन्थानो थांनि नै रादाय नोंनो हुइलचेयार लाबोदों जोंफोरजों जिरायफाबाय थानो हासिगोन दा नोङो उन्दुबाय थायाबाबो जागोन नै फिसा बिहामजोआ नोंनो मालाय चेयार लाबोदों बायनानै बेयाव जिरायबाय थानो हासिगोन नोङो फै फिसा नुनो हादोंना नोङो आयै दे रादायखौ फज'नानै नायनि दे बिहामजो फज'ना नायनि दे रादाय दे फै आयै आं हारसिं हानाय नङा नों बै खावसेयैनो थां र' दे मोजाङै हागोन दे हागोन दे लासै लासै लांबाय था ओरै आयै नों सिगांथिं फै आं उनथिं हाबलांनि सिगांथिं लाबो सिगांथिं औ दे माथो जाबायानो माथो नुनानै माब्रैबा मोनबाय आं आंनि फिसाखौ बेबायदि सेराव जिरायनाय नुनानै औ आयै सोरथ' सानदोंमोन बेबायदि जागोन होननानै थेवबो इसोरनि अननायाव एसे जनो हाग्रानि जाबाय मानसिया बेबायदिनो लासै लासै हामलांबानो जासिगौ हामगोन दे हामगोन बिहामजो हामगोन इसोर दङ इसोरा एसेबां अयनाय खालाया दिनै लासैनो जनो हाग्रा जालांबाय एसे थट मोनग्रा जाबाय लासैनो गसंनोबो हाग्रा जालांगोन दे समनि लोगोआवसो जालांगोन बेफोरो समनि सिगां खालायनो नागिरबा जाया मालाय समजों लोगोसे लासैनो हामफालांगोन औ आयै